NLFBनि नैथि जोनोम सान खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिग्नेटेड केम्पआव दिनै NLFBनि नैथि जोनोम सान फालिफुंदों। जोनोम सान फालिनायनि गेजेरजों NLFBनि लेङाइ आफादगिरि बि बख' बिथाङा खौरांगिरिनो ओरै फोरमायो। जाबायना? बे समाव नुनो मोनदों NLFBनि जिथु नैथि सान फालिनाय हाबाफारि बे समाव मा बुंदों? गायसन सान। दिनै बे नैथि NLFBनि जोनोम सानाव नुजाथिफैनाय साफ्रोमबो मिडिया कर्मि बिथांमोन साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। लोगोसे दिनैनि बे NLFBनि जोनोम साननि गेजेरजों बर' रायजो राजा आरो बर' हारिनो NLFBनि जानानै हारि दानायनि जि सिमां, हारि रैखाथिनि जि सिमां, बे सिमांखौ गोसो गोरबोआव लानानै बर'लेण्ड हालामाव थानाय बर' रायजो राजानिसिम NLFBनि जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै NLFBनि नैथि जोनोम साननि गेजेरजों जों हारिनि जि सिमां, बे सिमांखौ लानानै थोंगोरै गोख्रोङै जों सोरखारजों सावरायनो होननानै NLFBआ जि सावरायबोदों, बे सावरायनायखौ सोरखारा मान सन्मान मान मर्यादाजों जोंखौ सावरायनो थाखाय खाबु होलाङो। जोंनि NLFBनि जा डिमान्ड्स, बे डिमान्ड्सफोरनि सायाव बिथा खालामनानै पलिटिकेलि NLFBजों सावरायलाङो। आं बेखौ दिनैनि बे जोनोम साननि गेजेरजों सोरखारखौ खावलायदों। माखासे नोंथांमोननो अनसुंथाइ होनो गोनां सरकारा दासिमबो होनायखौ जों नुनो मोनाखै। बे समाव नोंथांमोना मा खावलायो? दासिम सोरखारा बेबायदि अनसुंथाइ होनायनि जेबो गैथ'वा। जों जेब्ला फैदोंमोन जुलाइ 22 तारिख 2021आव दिनै जों बेवहाय थाफैनाया बोसोरसे खावसे जाहांहां। दिनैसिम सोरखारनि तरफनिफ्राय सावरायनायनि मोजां मेसेज गैथ'वा आरो NLFBखौ जिबायदिहै लाबोदोंमोन सरकारा सावरायनो थाखाय, बिनि खुनु दासिम जेबो प्रसेस गैथ'वा। जों दाबि खालामो NLFBनि जि दाबि दावा बेफोरखौ लानानै NLFBखौ सिजफायार सु एग्रिमेन्टखौ सरकारा जेन थाबैनो खालामना होयो आरो जोंनि सावरायनायनि पलिटिकेलि जि सावरायनांगौ बे सावरायनायखौ थाबैनो सरकारा आवगायलाङो। जों जेब्ला हाग्रायाव दङमोन अब्ला जोंखौ गोबाङानो खावलायहरदों बर'फोरनि गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामग्रा गणतान्त्रिक आन्दोलनकारिफ्राबो जोंखौ बुंदों जे
नोंथांमोना सावरायालाफ्लानो बेबायदि हाथियार हमनाया मोजां जायासै नोंथांमोना सावरायफैनांगौ स' बिथांमोननि खावलायनाय लेखायै जोंबो आसा मोनसे लानानै जे सावरायनायानो देरसिनब्ला जों सावरायनो थाखाय आवगायनो नाजानायाबो गाज्रि नङा बेबायदि हिसाबै जों जेब्ला एबसुनि मानासाव एबसुनिफ्राय बर' साहित्य सभा आरो एबसु बिथांमोना मानास आलासि दोनग्रा न'आव सावरायना जोंखौ लिंहरदोंमोन खावलायदोंमोन जों बिथांमोनखौ मान सन्मान होनानै हारिखौ मान सन्मान होनानै बर' रायजो राजानि सायाव फोथायनाय मोनसे लानानै जों आवगायबोदों आरो देरसिन फोथायनायानो बेनो जों जिहेतु बर'नि गोथार मोनसे गौथुम एबसु आरो बर' साहित्य सभा बिथांमोननि खावलायनायावहा जों बिथांमोनखौ फोथायनानै फैदों दिनै निरब बिथांमोना NLA बिदों सावरायनायनि बेलायाव बा सावरायनांगौ होननानै बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै गतिके आं बिथांमोनखौबो खावलायो NLA-नि जि प्रब्लेम हारिनि जि प्रब्लेमफोरखौ लानानैसो NLA-आबो सावरायगोन गतिके बिथांमोना जोंखौ जेरैबायदि खावलायदों आरो जों जेरैबायदि मान सन्मान होनानै फैदों स' बिथांमोना जोंनि सावरायनायखौ NLA-निल' सानालासिनो समस्त बर' हारिनि होननानै जोंजों लोगोसे बा सरकारखौ NLA-जों सावरायनांगौआव नारसिननांगौ आं बिथांमोनखौ खावलायदों दा बे समाव नुनो मोनदों BTR एकर्ड जितु इमप्लिमेन्टेसन बे एकर्ड इमप्लिमेन्टेसन दासिमबो जाफुङाखै बे समाव नोंथांमोननिफ्राय माबाफोर बुंनो गोनां दङ नामा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जों बेखौनो बारे बारे बुंबोबाय थादों जे MOH-आव जि दफाफोरा दं बे दफाफोरा बबेबा मोनसे मोजां बबेबा गाज्रि जों मोजांखौ लानांगोन गाज्रिखौ जों नागारनांगोन दानख'नायनि बेलायाव आं बेखौनो बुंदों क्लियारै जे जोंनो मोनखानाय जिफोर जोंनि हा मोनखानाय जोंनि जिफोर जायगा बेफोरखौ दानख'नो थाखाय मालाबाबो नाजायिया मोजां मानो होनब्ला जोंनि सिमाखौ मोनखानानै जुदि गाव दानख'नानै लाबावोब्ला जोंहा बेनिसै आरो देरसिन खहा मा जानो हागौ दिनै बारायनायनि बेलायाव जों गोसो होनांगोन गहपुर सिमलगुरिसिम जि बारायनायनि खोथा बुंबाय थादों खिन्थु फारसे जोंहा MOH-आव बेसांखिनिखौ जों लिरनानै अफिसियेलि जों बे बारायनायनि सोदोबखौ जों मोननो हायाखै गतिके बारायगोना बेसेबां बारायगोनावबो जों सन्देह दं गतिके जिफोरा बुंबाय थादों सनितपुरा सिमलगुरिसिम बारायनांगौ होननानै बुंबाय थादों जों खावलायो जों बुङो जे इमिडियेट बेखौ सनितपुर हालाम सिमलगुरि जि बारायनाय BTR एग्रिमेन्टनि बाथ्रा बायदियै जों बेखौ थाबैनो बारायनांगौ थाबैनो सिमा थुनांगौ जों बारे बारे खनले 6 मास दं मास मोनथाम दं मास मोनब्रै दं जोङो रायजो राजाखौ थगायनाय बायदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला जानाय नङा एकर्ड जानायनि 6 मासनि उनाव BTR-नि जिफोर दफा BTR-नि जिफोर MOH लिरनाय दं गासैबो इमप्लिमेन्ट जानांगौ होननानै बुङो नाथाय गैया रावबो नुवाखै गतिके सनितपुरा बारायो बाराया बेखौ क्लियारै बुंना होनाया मोजां जोंनि दैदेनगिरिफ्रा लाखोमानानै रायजो राजानि गेजेराव खालि गुबुंलेखौल' खालामबाय थायोबा जानाय नङा जों बेखौ खावलायदों हायोब्ला माव हायाब्ला हाया जाया बे बाथ्राखौ क्लियार रायजो राजानो मेसेजखौ होनांगौ
नोंथाङा फोरमायदों जि सरकारजों सावरायनो गोनां बे आरो बे सावरायनाया जुदि लेहेम जाबाय थायोबा गोबाव जायोब्ला बिनि थांखिया बिथांखि हिसाबै नोंथांमोना आफाद हिसाबै मा बिथांखि लागोन? स' सावरायनायाथ' जेबो जाखायाखैनोसै जों रायजो राजाखौ थगायना मा जानो जों रायजो राजाखौ फोलाना सानबेसे थानो दिनै जुलाइ 22 तारिखआव जोंखौ जेरैबायदि बाथ्रा होनानै लाबोबाय बे बाथ्रा होनाय बायदियै जोंनो खालि मोनसेल' खोथाखौ बुंदों जे नोंसोर डिजिनेटेड केम्प हिसाबै उदालगुरि मोनसे क'क्राझार मोनसे थाथ' बाखि प्रसेसखौ जों आवगायलांबाय थागोन बेसेबांखिनि बिथांमोना बुंदों खिन्थु जों नुनो मोनबाय दिनै खुनु सावरायनाय गैया खुनु सिजफायार एग्रिमेन्ट गैया जों बेखौ नुनो मोनबाय गतिके जों फैबाय थानाय दिनाव मा खालामा बे जोंनि साननायाव दङ जों सावरायनायखौनो मस्ट वेलकाम खालामदों सावरायनांगौ समाधान खालामनांगौ जोंनि प्रब्लेमफोरखौ बर'नि प्रब्लेमफोरखौ सुफुंनांगौ जों बुंबाय थादों बिटिआरनि जिफोर दफा बेफोरखौ मावफुंनानै मोजां बिटिआरनि जि दफा मोजां बर'फ्रा एक्सेप्ट खालामनो हानाय जिफोर दफा बेफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ सिमाया बारायनांगौ आरो जायफोर एक्स-एनडिपि दङ जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं सान्ति सुक्ति होननानै जि सागान होबोबाय बे सागान होनायनि उनाव 100नि खाथियावहा दिनैसिमबो एनडिपिनि लिडार्सफोरा दङ जाय सागानगिरि रन्जन दैमारि दिनै बिथांमोनाबो जोबथेसालियाव बावसोमगासिनो दा दिनैसिम हारिनि थाखाय गतिके जोंखौ ओरैनो फोजोबनो सानोब्ला जानाय नङा जोंनि ओंखारफिनलांनायनि आन्दोआवबो मायबा मोनसे बाथ्रा थाखोमानो हागौ गतिके जोंनि बाथ्राखौ मिथिनोब्ला जोंजों सावरायनो नांगोन बुजिलायनो नांगोन बेखाय सावरायनायानो देरसिन खामानि जों सावरायलांबाय थागोन सरकारा सानसेब्लाबो जोंखौबो गनायनो नांगोन बेबायदि हिसाबै जोङो सिन्था खालामनानै दंथ'यो